आं आर्सारि ग्राउन्डआव थाङैयाबो बिराद गोबाव जाबाय आरो गथ'फोरखौ फोरोंहैयैयाबो बिराद गोबाव जाबाय आंनाव 72 जन स्टुडेन्ट दङमोन आरो गोबाङानो नेसनेल प्लेयारबो ओंखारबायमोन आरो आंखौ नुनानै गोबां गथ'फ्रा नाजायोमोन जेनेबा आथिं आखाइ गैयाबाबो गेलेयो बा गावनि आथिङाव गसंनो नाजायो होननानै गोबां गथ'फ्रा आंखौ नुनानै माने मटिभेट जायोमोन आरोखि माने गोसो होयोमोन जेनेबा बेनो हादोंबा जों मानो हाया होननानै नाथाय दानि गोदान जोलै गथ'फ्रा दा माने डाउन जालांनो हमबाय आंखौ नुनानै मानो होनबा एथबां गेलेनानैबाबो एथबां मेडेल मोननानैबाबो एथबां खस्थ' खालामनानैबाबो दिनै गावनो साख्रि मोनाखै बिदि होननानै ओमफ्राय दा आं लाजिनानैनो फिल्डआवनो ओंखारला आरो 2017 निफ्रायनो जेरा जे समनिफ्राय आं बेमार जादों बा बेमाराव गोलैदों बे समनिफ्रायनो जोंनि गासिबो लिडारफ्रा जेनेबा UPPL नि हक बा BPM नि हक लिडारफ्रा आंखौ रावबो सिनायै गैया बिथांमोननिफ्राय आं बेखौनो आसा खालामो जाहाथे बिथांमोना आंनो इयुनाव थांनानै थानायनि मोनसे जेनेबा खाबु होयो बा पारमानेन्ट जबफोर बा थांना थानायनि राहा होयो आं बेखौनो खावलायो जोंनि हाग्रामा सारखौ आरो दा रिसेन्टलि फैनाय जेनेबा जोंनि सिउरि मेडाम बिथाङाबो आंखौ मोजाङैनो मिथिखायो आंनि न'आवबो फैखांबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिफ्रायबो आङो गोबां माने सिगाङावहाय मोनदों आरोखि मोना होननानै आङो दिनैसिमबो रावखौबो बुङाखै आरोखि खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायबाय दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि कारिगावनि नैबे गोजोनफुरि होननाय गामियाव नोंथांमोना नुनो मोननाय नैबे जाबाय हादरारि थाखोनि आर्सारि गेलेगिरि गहेला बर'नि न' दा बिथांनि न'आव थांनाय लामाया नैबेबायदि आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायगोन नैबेबायदि आं बिथांनि न'आवहाय फैदों नोंथांमोना नुनो मोनबाय थाखादों बे साननैसोआवहाय बिथाङा दुखुजों गावनि गेलेनानै जा बान्था मोनबोनाय मेडेल मोननाय बेखौहाय दिन्थिनाय समाजारि बिजोंनि गेजेरजों दिन्थिनानै दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों थारैनो बिथाङा माबायदि दुखु बा माबायदि जेंनाजों मोगा मोगि जाना दं बेखौ मिन्थिनो थाखाय आं बिथांनि न'आव फैदों दा आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायबाय बिथांनि न'आ नैबेबायदि नैबे औवानि सायखं बा दालां फिसा होनानै लानायमोन नैबे दै गैयिनि जाहोनाव बिथांमोना बेजों थाबायबोयो दा बेबायदिहै बिथांनि न'सिम थांनांगौ जायो आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायगोन नैबेनो बिथांनि न' नैबेबायदिहै थांनांगौ जायो गोजोनफुरि गामिनि बे गहेला बर'नि न'आव बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गावनि दुखु मोननाय बा हादरारि थाखोआव आर्सारि गेलेनानै 80निबो बांसिन मेडेल देरहानो हादोंमोन दा बे मेडेलफोरखौ बिथाङा समाजारि बिजोङाव दिन्थिनानै दुखु फोरमायनायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो आङो बिथांनिफ्रायनो मिथिनानै लानो नाजागोन गिबियाव समनि रादाबाव बरायग्रोनानै लाबाय खुलुमबाय समनि रादाबनि बिथां जाखिनि दिनै आंखौ बेयाव न'आव फैनानै आंखौ खबर लाफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों आं रोजा रोजा साबायखर बावो बेवहाय नोंथाङा जिथु नोंथांनि फेसबुक पेजजों हगारनाय दुखुनि माखासे खौरांखौ माने माखासे मेडेलफोरखौ माने बायदि बायदि गेलेनानै हादरारि थाखोआव बा स्टेट लेभेलाव बेबायदि बान्था मोनबोनायखौ नोंथाङा दिन्थिनानै दुखु मोननाय फोरमायदोंमोन बेयो गोबां गोसारबाय गोसारनायनि उनावहाय गोबाङानो पजिटिभ आरो बेनि गेजेराव नेगेटिभ कमेन्ट होग्राबो दङ खायसेया बुंदों माने गोजाम भिडिअखौ बेबायदि हगारदों थारैनो बे गोजाम नामा भिडिअआ बे भिडिअआ गोजाम नङा रिसेन्टलि आङो दाखालिसो 24 घन्टायानो जायाखै बे भिडिअ हगारनाया 24 आवार्स जाबाय जानो हागौ दा माबायाव आरो बे गोदान आरोखि ना माने आङो नै दाख्लैसो रुम साफा खालामनायाव बे मेडेलखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों आरोखि दुखु मोननानै आङो बेखौ देखायदों आरो जेनेबा जोंनि ससियेल मिडियायावबो बे मिथिना थानाया गोनांथार होननानै आं बे बुस्थुखौ देखायदों आरोखि आंनि फेसबुक पेजजोंनो देखायदों आरो बे गोदान भिडिअ बे गोजाम नङा आरोखि ना गहेला बर' मुङानो जायनि सिनायथि जों बयबो मिथिखायो सिनायबोखायो थांनाय गोलाव समनिफ्राय नोङो माखासे गोदान जोलैफोरखौहाय ट्रेनिं होबोनायबो जोङो नुनो मोनबोदोंमोन बा खोनानो मोनबोदोंमोन बेबायदियावहाय नोंथाङा बै समावहाय सोरखारनि माबा मदद मोनदोंना मोनाखैमोन आरो दासिम सोरखारनि माबायदि मदद मोनदों ना मोनाखै मा फोरमायगोन नैबे समनि रादाबनि गेजेरजों आङो सिगां समावहायथ' फार्स्ट ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समाव 2018 निफ्राय 2000 जेनेबा माबाफोरखौथ' जों ट्रिटमेन्टनिखौ एसे एनैखौ मोनबाय थादोंमोन ओमफ्राय आङो दा नै सोरखार सोलायनायनिफ्राय दा आङो जेबो माबा मोनाखै आरोखि हेल्प मोनाखै आंहा दा बिराद न'खर सालायनो बिराद खस्थ' जायो ओमफ्राय आङो बेखौनो लुबैयो जेनेबा आङो गावनि न'खरखौ सालायनो थाखाय आङो मोनसे फिसाबाबो पारमानेन्ट जेनेबा जब मोनोबा आं आंनि न'खरखौ आं मोजाङैनो सालायलांनो हागोन आरो बेनि सायाव आंहा दाबो देहाया नोरजिया
ओमफ्राय आंनि देहाया दासिमबो गेबें नङा आरोखि ना आं दासिमबो ट्रिटमेन्ट लाबाय थानांगौ बेनि थाखायनो दिल्ली एम्सआव आङो 2021 निफ्रायनो आङो चेकआपआव थांनो हायाखै दिनै आंहा गथ' सासे दङ गथ' सासेयाबो दा आंनि मुलिनि एफेक्टजोंनो एसे माने डिले जादों आरो थाबायनायफ्रा मोजाङै क्लियार नङा रायलायनाया बारा मोजां क्लियार नङा रायलायो थाबायो थेवबो क्लियार नङा आं दा बेखौबो ट्रिटमेन्ट होनांगासिनो दङ माने गासिबो बिथिङाव आंहा दा माने गोथेजोबनाय आरोखि दा आं बेखौनो खावलायो जाहाथे सिगाङावथ' आङो हेफाजाबखौ मोनदों जेनेबा थांनाय सोरखारावबो मोनदों जेनेबा मुलिनि एसे एनै बा दिल्लीयाव थांनायनि एसे एनै बेफोरबायदि माबाखौ आङो अनसुंथाइखौ मोनदों आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिफ्रायबो आङो गोबां माने सिगाङावहाय मोनदों आरोखि मोना होननानै आङो दिनैसिमबो रावखौबो बुङाखै आरोखि ओमफ्राय आंनो दिनैसिमाव जेनेबा थांनानै थानायनि थाखाय जेनेबा पारमानेन्ट जब बेखौ आङो मोननो हायाखै आरोखि ना जेनेबा थैजासे आङो न'खर खुंलांनांगौनि बा गावनि देहाखौ खांलांनांगौनि थाखाय आङो बेनि थाखाय आङो जब मोननो हायाखै बेखौ आङो दुखु फोरमायो आरोखि ना गोबां गथ'फ्रानो बुङो जेनेबा सानो आरो आंखौ नुनानै गोबां गथ'फ्रा नाजायोमोन जेनेबा आथिं आखाइ गैयाबाबो गेलेयो बा गावनि आथिङाव गसंनो नाजायो होननानै गोबां गथ'फ्रा आंखौ नुनानै माने मटिभेट जायोमोन आरोखि माने गोसो होयोमोन जेनेबा बेनो हादोंबा जों मानो हाया होननानै नाथाय दानि गोदान जोलै गथ'फ्रा दा माने डाउन जालांनो हमबाय आंखौ नुनानै मानो होनबा एथबां गेलेनानैबाबो एथबां मेडेल मोननानैबाबो एथबां खस्थ' खालामनानैबाबो दिनै गावनो साख्रि मोनाखै बिदि होननानै ओमफ्राय दा आं लाजिनानैनो फिल्डआवनो ओंखारला आरो आं आर्सारि ग्राउन्डआव थाङैयाबो बिराद गोबाव जाबाय आरो गथ'फोरखौ फोरोंहैयैयाबो बिराद गोबाव जाबाय आंनाव 72 जन स्टुडेन्ट दङमोन आरो गोबाङानो नेसनेल प्लेयारबो ओंखारबायमोन आरोखि दा आङो माखासे गथ'फोरा हमबाय आरो बेनि थाखायनो आं दा लाजिनानै आं गथ'फोरखौबो फोरोंनो थांला आरोखि ना दाना बेबायदि आरो थोंजोङै बुंनो थाङोब्ला जिहेथु हादरारि थाखोआव गेलेनानै मोन 80 मेडेल मोननो हानायनि उनावबो माने जेबो साक्सेसखौ नुहुराखिसै नोंखौहाय बा गुरु हिसाबै नोंथाङा साक्सेस जायाखै बेखौ नुनानै बे गथ'फोरा नार्भास जादों डाउन जालांनो हमबाय ओमफ्राय लासै लासैनो गोमालांनो हमबाय आरोखि ना ओमफ्राय आंबो जेनेबा लाजिनानैनो आंनो थांखाला नालाय बैसोर गथ'फ्राबो डाउन जालांबाय आरोखि सिगां समावबा बिराद आंखौ नुनानै थुलुंगाखांदोंमोन गथ'फ्रा बे गावनो हायाबाबो जोंखौ फोरोंदों ओमफ्राय बिराद माने नेसनेल मेडेलबो लाबोदोंमोन आरो साबाजों माने 19 जन नेसनेल प्लेयारबो ओंखारबायमोन आरोखि आंनि गथ'फ्रा बेबायदिमोन आरोखि ना दा नोंथांनि फिसाया मा खामानि मावोबा माबायदि मावनानै जानानै दङ आंनि फिसाया दखान होयोमोन गाव निजा हारसिङै दखान फिसा होयोमोन दा लामाया गभर्नमेन्टनि माबा गोलैदों दा जोङो दखानखौबो सिफायनो गोनां जाबाय आरो दा जोङो सिफायनानै लानो गोनां जाबाय दा जोंहा दखानाबो गैला ओमफ्राय दा आङो खानाय गगानाय बिदिनो सिम्फु थाव बानायनानै आं दा आंनि न'खरखौ सोलिथ'नानै दङ बेबो आबुं नङा आरोखि ना दिनै आंनि फिसालानि माबायाव मासावहाय माबा थाङो आरो आङो फिसालाखौ थेरेपि होगासिनो दं 25,300 थाङो मासावहाय आरो आप डाउन गारि भारानि खोथा दङ माखासे एक्सट्रा खरसा दङ आरोखि बेबायदि आरो न'खर सालायनायावहाय गोबां जेंना जानो औ सार आंहा दा माने गोबां जेंना आरोखि आङो आसाम सोरखारनिफ्राय बे पेन्सनखौबो मोनदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे पेन्सनाबो रेगुलार नङा मालाबा बोसोराव खेनसे खेबनै बिदि होयो बेनिफ्राय मोनथाया आरोखि बेबायदि जायो आरोखि पेन्सनाबो बिटिसि आवहाय गोदान सरखार फैबाय बोसोरसे जानोसै बिथांमोनजों जगाजग खालामबाय दं नामा जगाजग खालामनो होननानै इलेक्सन टाइमाव बुहुत नाजादोंमोन नाथाय आङो जगाजग खालामनो हायाखै आरोखि ना दासिम जगाजग जायाखै दासिम जगाजग जायाखै जेबो मा खावलायनो सानगोन दानि सरखार आङो दानि सरखारखौ आङो बिथांमोनखौ आं खावलायो माने बिथांमोनहा गोदो मानि 2017 निफ्रायनो जेरा जे समनिफ्राय आं बेमार जादों बा बेमाराव गोलैदों बे समनिफ्रायनो जोंनि गासिबो लिडारफ्रा जेनेबा इउपिपिएल नि हक बा बिपिएम नि हक लिडारफ्रा आंखौ रावबो सिनायै गैया बिथांमोननिफ्राय आं बेखौनो आसा खालामो जाहाथे बिथांमोना आंनो इयुनाव थांनानै थानायनि मोनसे जेनेबा खाबु होयो बा पारमानेन्ट जबफोर बा थांना थानायनि राहा होयो आं बेखौनो आसा खालामो आरोखि बेखौनो खावलायो जोंनि हाग्रामा सारखौ आरो दा रिसेन्टलि फैनाय जेनेबा जोंनि सिउलि मेदाम बिथाङाबो आंखौ मोजाङैनो मिथिखायो आंनि न'आवबो फैखांबाय बिथाङा बेखौबो आङो खावलायो आरो जोंनि स्पर्टस एमखौबो आं खावलायो आरो आंनि माखासे ट्रिटमेन्टनि थाखायबो आङो जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टनि एमफोरखौबो आङो खावलायो आरो बिथांमोनहा जे आंखौ अननानै जेनेबा आंनि हालोदखौ नुनानै बा आंनि न'खरनि कन्डिसनखौ नुनानै एसे हेल्प होयो आरोखि ना जेनेबा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना
नुनो मोनखाबाय बा खोनानो मोनबाय गहेला बर' बिथाङा जिउ खुंनायाव माबायदि जेंनानि मोगा मोगि जानानै दङ बिथाङा रोखा रोखा गावनि खुगाजोंनो फोरमायबाय। आथिं आखाइफ्राबो जेनेबा गेबें नङाना दा आथिङा जनाय दा गोबां मानसियानो मिथिया आङो बिराद खस्थ'यै दा थाबायो आरो नै बिराद खस्थ' थाबायनाय मानाय आंहा खस्थ' जायो बेनि थाखायनो आं दा हारसिङै जेनेबा साख्रिखौ खारनानै लानो हाया। सिगां समाव आं बुहुत नाजादोंमोन ओमफ्राय खारबोदोंमोनबो जेनेबा दा लासै लासै जेनेबा बे माबासिन जालांबाय नालाय गोबावसिन जालांबाय नालाय खस्थ'सिन जासिनबाय आरोखि थाबायनाय मानायाबो आंहा खस्थ' जायो बेनि थाखायनो आं हारसिङै जेनेबा साख्रिखौ नागिरनानै लानो हाया आरोखि दा बेखौनो आङो जेनेबा जोंनि बि टि सि बा जोंनि गभर्नमेन्टआनो दंखायो जेला जोङो बेनिफ्राय आसा खालामो आरोखि ना। समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय आङो सेकेन्ड टाइम माइकखौ बिथांनिसिम हरनो गोनां जादों। थारैनो जोबोद जेंनाजों जिउ खुंगासिनो दङ। सासे हादरारि थाखोनि गेलेगिरिया दिनैनि समाव बेबायदि थानांनाया थारैनो दुखुनांथाव बेखौ जोङोबो दुखु मोननाय फोरमायो। दा आथिखाल सरकार बि टि सि खौ खुंबाय थानाय बिथांमोननिफ्राय बिथाङा हेफाजाब मोननो हास्थायदों। दिनै मुखुब समनि गेजेराव जोंजों गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनाय बिथां गहेला बर'नो हामलायथि बावनानै आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।